गुड मर्निं लोगोफोर दिनै खनसे आरोबाव भिडिअ खालामफिननायनि जाहोनानो जाहैबाय रन्जन दैमारिनि सायाव थांनाय 22 तारिखआव रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय बरननानै गुबुन मोनसे न'आव अमा गन्द्रा बायदि न'आवसो सोनानै दोनदों। ओरैबायदि जायनि जाहोन ओरैबायदि न'खा न'आबो रुमाबो फिसा गिदिंनो मानो थाबायथिंनो मानो खुनु जायगा गैया बेफोरबायदियाव सोनानै दोनदों। मानो प्रमद बर' गबिन्द बसुमतारी फेरेंगा नोंसोरो मा खालामनो सानदों? से नाम्बाराव प्रमद बर' रन्जन दैमारिखौ नोङो मा खालामनो नागिरदों? 2 नाम्बाराव गबिन्द बसुमतारी नोङो सानसे समाव नोंबो सिक्किम नङाला दार्जिलिंआव नोंथाङाबो जेलाव हाबनानै थादोंमोन। रन्जन दैमारिया जेला सिजफायार खालामो अब्लासो नोंथाङा जेलनिफ्राय गनानै फैनानै नै दा EMMCLA जानो मोनदों। नोङो नङाब्ला जानो मोनामोन। फेरेंगा नोंथां फेरेंगा मोनाबो नोंथांनाव आं सोङो रन्जन दैमारिखौ बिदायखौ नोंसोरो दिनैहाय बरननो हागोन ना हाया? आरो बरननो हायाब्ला दिनै बिदाया मानो क'क्राझारावहाय सेलाव मानो थानो गोनां जादों? ओंखाम जानायनि न' सिङावनो ओंखारनो मोना उल्था थाला मारिनानै दोनो। मानो खालामना दोनदों फेरेंगा नोंथां? ओंखायनो आं नोंसोरखौ बुङो नेक्स्ट 5 बोसोराव गबिन्द बसुमतारी फेरेंगा जिराय दा गेले बैसो जाबाय नोंसोरो दा गेलेसै। नोंसोरो बेफोरबायदि गावबा गावनि सार्थनि खोथाखौ सिन्था खालामा जानाय नङा। दिनै BTR एक्टआव दा सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारियाबो सासे हिसाबाव रन्जन दैमारिखौ 1 नाम्बाराव नोंसोरो गोसो होनांगौ। प्रमद बर'आ थैबाबो गोसो होनाय नङा रन्जन दैमारिखौ। बरननायनि खोथा बे मालाबाबो बरननाय नङा। दाखालि जोंनि सेंग्रा NLFB बिथांमोना फैबाय सावरायनायनि गोजोन सावरायनायनि बेलायाव बिथांमोना फैफिनबाय। बावहायसो प्रमद बर'आ खनसे रन्जन दैमारिनि खोथा बुंदों। बिनि सिगांथ' मालाबाबो बुंफेराखै प्रमद बर' नोङो दिनै नोङो सिन्था खालामाखै रन्जन दैमारिनि सायाव। नों जुदि मोजां सिन्था खालामदोंमोनबा नों जुदि प्रमदआ जुदि मोजां सिन्था खालामदोंमोनबा रन्जनजों दैमारिजों लोगोसे बिदायमोनखौनो होन रन्जन दैमारिखौनो होन जेलाव थानाय गथ'फोरनि खोथाखौनो होन नोंसोरो बरनगौमोन। प्रमदआ सिन्था खालामगौमोन जाथिनि सिन्था खालामग्रा मानसि मोनबा। नों दिनै सिन्था खालामा जाथिखौ नोंथाङा फोजोबस्रांनो नागिरदों। दिनै रन्जन दैमारि गैयाब्ला नों जेनगोन। नेक्स्ट बारावहाय गबिन्द बसुमतारी नोंबो जेनगोन। फेरेंगा नोंखौबो फेजेनगोन। मिथिबाय? नोंसोर दा गेलेसै। नेक्स्ट 5 बोसोराव नोंसोरनि एगेन्स्टआव जोङो साफा केन्डिडेट होजोबगोन। गबिन्द बसुमतारीनि एगेन्स्टआवबो होगोन जोङो। प्रमद बर'नि एगेन्स्टआवबो होगोन जोङो। फेरेंगाखौबो जों फेजेनगोन। 7थामखौबो जों फेजेनगोन। नोंसोरखौ जों देरहाहोआ एबाराव देरहाहोआ। बे सिदाखा रोखाखा 100% जों नोंसोरखौ फेजेनगोन। नोंसोरो गेलेनांला नोंसोर जिरायनानै था। रन्जन दैमारि दिनै सान्थि गोजोन सुक्तिनि नामावहाय ओंखारबोबाय। सिगनेसार होफैबाय। सिगनेटरि प्रमद नों बायदि बिबो सासे सिगनेटरि प्रमद गबिन्द बसुमतारी नों बायदि बिबो सिगनेटरि सासे। मानो बर'नो गोसो गैया? मानो दिनै बिदायखौबो दिनै नोंसोरो बाहेरायाव सोनानै दोनबाय थादों? मानो न'आव थानो होआखै नोंसोरो बिसोरखौ? जागोन बिनि फिथाइखौ मोनगोन। एसे थाबैनो मोनगोन नोंसोरो बिनि फिथाइखौ मोनजागोन। फिथाइ गोमोन मोनजागोन नोंसोरो। बारा गोबाव गैला। जोंहा साननैसोनि गेजेराव XNDB हिसाबै मोनसे मिटिं दङ। बेवहाय मा डिसिसन लानाय जायो? माबा मोनसे जायोबा बेवहाय 1 नाम्बाराव प्रमदआ दाय जागोन। मिथिबाय? 2 नाम्बाराव गबिन्द बसुमतारी दाय जागोन। नोंखौ जोङो इसोर बायदि मानिदोंमोन। 1000 बार बुंगोन आं गबिन्द बसुमतारी नोंखौ इसोर बायदि मानिदोंमोन नोंखौ जोङो। नोंनि खिनायनि दै रोगाना होदोंमोन जोङो। नोंनि गस्ला सुनानै होदोंमोन। 2nd बेटालियनाव भुटानाव नेसनेल काउन्सिल केम्पआवहाय NC केम्पआवहाय आं नोंनि गार्ड थादों। नोंनि जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय आं जोथोन लादोंमोन नोंखौ।
आं लानाय माने समस्त एनडिएफबिनि केडारफोर सेंग्राफोर गासैबो लाजोबदों आं लादों आं खस्थ' खालामदों बिसोरनो खालामनाय बिसोरनि खस्थ' खालामनानै आंनि खालामनाय सिन्था खालाम सान गबिन्द बसुमतारी नोंखौ जोङो दा इसोर बायदि मानिया जोङो नों इसोर नङा नों जेबो मावाखै नोंखौ जोङो 5 बोसोर थाहोगोन बिदिनि उनाव नोंखौ फेजेनगोन जोङो नोंनि एगेन्स्टआव केन्डिडेट गोदान होगोन जोङो आं गेलेया जानो हागौ नोंखौ फेजेनगोन फेरेंगाखौ फेजेनगोन 100 बार खोथा फेरेंगानि जायगायाव जोङो सोरबा सासे न'खर गैयि मानसिखौ जोङो केन्डिडेट खालामगोन जों गेलेया सोरबा सासे पाब्लिकखौ जों गेलेहोगोन केन्डिडेट खालामगोन बेखौनो जोङो 100 बारखा 100 बार बुंदों नोंखौ फेजेनगोन जोङो जेबो खोथा गैया आरो जेननो गोसो गैयाबा दानिफ्राय फैसानि दामोल खालामनानै लाखाजोबदो प्रमद नोंबो खालामनानै ला नोंसोरो दानिफ्रायनो खालामखानानै ला सोरनिफ्राय बेसेबां लानांगौ सोरनिफ्राय बेसे % लानांगौ लाखाजोबखा 5 बोसोरनि उनाव नोंसोरो थानो मोना बिपिएफआ जेरै बेसेनदों नोंसोरखौबो बिदिनो जों फेजेनगोन रोखाखा रन्जन दैमारिनि खोथाखौ दिनैहाय जेरावखि थां बयबो सोङो नोंसोरनाव सोङा जानो हागौ गबिन्द फेरेंगा नोंसोरनाव सोङा जानो हागौ बिदायखौ नोंनियाव सोङा जानो हागौ जोंनाव सोङो बिदायखौ नोंनाव सोङा फेरेंगा जोंनाव सोङो जों मिथिगौ माब्रै कुइसन खालामजादों जोंफोरबो साफा रन्जन दैमारिनि मेम्बार मिथिबाय फेरेंगा आं नोंखौ रोखा बुङो रन्जन दैमारिया दिनै जों गैयामोनब्ला नोंबो बे आफादाव हाबनो मोननाय नङामोन सिन्था खालाम नोंबो हाबनो मोनामोन एनडिएफबिआव रन्जन दैमारिया दिनै आलादा मोनसे बै समाव सिजफायाराव माबा मोनसे जाहोननि थाखाय गावना थानानै आलादा थानानै दिनै बिबो मोनसे गोजोन सिजफायार खनसे लाफिनबावदोंमोन सेकेन्ड टाइम लानायावसो नोंबो हाबनो मोनदों नोंहालाय हाबनो मोना नोंबो फेरेंगा नोंबो दिनै एमसिएल माबानि फरेस्ट मिनिस्टार जानो मोना नोंबो सोरनि दैदेननायाव रन्जन दैमारिनि दैदेननायाव नोङो रोखाखा बियो ओंखायनो जों नोंसोरखौ फेजेनफिनगोन ओंखायनो जों नोंखौ फेजेनगोन मिथिबाय फेरेंगा नोंखौ जों फेजेनगोन गबिन्द नोंबो रन्जन दैमारिनि दैदेननायाव रन्जन दैमारिनि अननायाव सिजफायार खालामनानै नोंबो जेलनिफ्राय गबोदों नों दिनै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बरननो गोसो गैया नोङो गोसो दङब्ला नोंथाङा दाखालि पार्लियामेन्ट हाउसाव बुंगौमोन गुवाहाटीयाव माबायाव एसेमब्लियाव नोंथाङा बुंगौमोन नोंखौ दिनै आं सारबो होना नोंखौ दिनै सार होनो गोसो जायाखै आङो दिनै प्रमदखौबो सार होनो गोसो जाया आरो होनायबो नङा प्रमदखौ आङो दिनै सार होनो गोसो जाथाराखै नोंसोरखौ आङो माने एखेबारे नुबानो एलार्जि जाखायो नोंसोरखौ नुब्लानो माबा ओरैबायदि खुजालि जाजोब मानखाजोबो नोंसोरखौ नुब्लानो खर'आ मानो आंनिया ओंखायनो थाबनो बरनांगौ प्रमद बरनाब्ला खोथाया जुलुम जागोन खिन्थु सिदाखा खोथाया जुलुम जागोन जों लामायाव ओंखारनांगौब्ला लामा गाथेनांगौब्ला देक्सि देला लागोन लामाया बन्द नोंसिनि बाक्साया माखौ जायो जा सिदाखा नोंसिनि बाक्साया माखौ जायो जा बन्द खालामगोन श्रीरामपुर गेटआवहाय नांगौबा जों गावथार जागोन बिदिसिम राजि जोङो रन्जन दैमारिनि नामाव जोङो जिउ होनो हागौ थेवबो प्रमदनि नामाव जोङो गबिन्दनि नामाव होन फेरेंगानि नामाव जिउ होनो हाया एक फोथा थैबो गारनो हाया जोङो नोंसोरनि नामाव रन्जन दैमारिनि नामाव मा फोथासे थै बिलाइ जिउ जोबलांनो हागौ मिथिबाय प्रमद गबिन्द नोंनि नामाव जोङो थै फोथा थोबसेबो गारनो हाया नोंनि नामाव जोङो दा ओंखारनो हाया रन्जन दैमारिनि नामाव जों बिदायनि नामाव होन जियालाव थानाय जेसेबां गथ'फोर बिथांमोननि थाखाय जों जिउ गारगोन बिथांमोननि थाखाय जोङो थैनो हागौ थेवबो जों नोंसिनि थाखाय थैया नोंसिनि थाखाय जों थै थोबसे गारा जोङो
नोंसोर थैब्लाबो जों आयु होना सिदाखा फेरेंगा लाइमुथिनि सासे हमजियालाव दङ नोंथाङा मानो बर'नो गोसो जायाखै बेखौ गथ'आ सानै दं फिसाला सासे फिसाजो सासे बिसिया दिनै बाहेरायाव खामानि मावनानै न'खौ फुसिहरो दिनैहाय सोरनि थाखाय जादों बियो सिन्था खालाम नोङो आफादाव दिनै बिथाङा हाबबाय जियालाव थ्रोब हाबना थाहैखो मानो दिनै बिथांमोनखौ बरननायनि नोंथाङा गियान गैया नामा बेफोरखौ बरननांगौ जियालाव एस ग्रुपनिफ्राय बेसेबां दङ बेखौ नोंथाङा मानो डिक्लेयार खालामना होनो हायाखै मानो होनो हायाखै नोङो दिल्ली बायदियावहाय दिनै गथ'फोरा दिनैहाय सोरनिबा न' सुग्रा जानानै दङ गथ' खांग्रा गथ' बामनानै लाग्रा बेफोरबायदि जानानै दंहैयो बिसिफ्रा बिदि जानानै दंहैयो सिन्था खालामाखै नोङो बेफोरनि फैसा मोननांगौफोरखौ मानो सिन्था खालामाखै नोंनि जोङो बहुद बार रायलायबाय जों लाइमुथियावबो थांनानै रायलायहैदों आङो नों जेसेबां गिदिङो नोंनि बाप गिदिङो आङो मिथिबाय नों बेसेबां हाग्रा हाबो बिनि डाबल हाबो आङो नोंथाङाथ' गारिजोंसो थाङो आं थाबायनानै थाङो बाइकजों थांना रायलायहैयो आङो न'खर हाबहैयो आङो मिथिबाय नोंसोरो हिनजाव गोजा हिनजाव गबिन्द बसुमतारी नोंबो हिनजाव प्रमद बर' नोंबो हिनजाव फेरेंगा नोंबो हिनजाव हिजड़ाफोरा खामानि मावनानै जायो हिनजाव नोंसोरो हिनजाव गोजा माइकी थाखा परा निमित्ते आपनि खान भी तो एकटा भी काम करिब निमित्ते पारा नाय तो हिनजावसो नोंसोरो हिनजाव थानाय हिनजाव जानायखायनोथ' नोंसोर जेलाव थानायफोरखौ दिनै बर'नो गोसो जायाखै नोंसोरो बिदाय थानाय बिदायखौ दोनदोंमोन बबावहाय फेरेंगा नाय आं खोन्थाहरगोन नोंनो र' खोन्थाहरनि आं बै न'खौ नायहर बै न'खौ नायहरदो बे न'खौ नायहरदो नोङो नायहर बे न'आव मास मोननै दं बिदाया बे न'आव मास मोननै बिदाया सोना दोनदों उल्था मानो बिदि सोना दोनदों रन्जन दैमारिखौ थिग बिदि सोना दोनदों प्रमद नोंसोरो हिनजाव गोजा हिनजाव लेवराफोर हिनजाव गोजा नोंसोरो जेलाव थाग्राफोरखौ सासेबो बर'नो हाया हिनजाव गबिन्द बसुमतारी हिनजाव नोंबो मासिनि सल' दारमासदिनि फेरेंगा नोंबो हिनजाव लेवरायाबो मेक्स दाय बांद्राय रागा जोङोब्ला जों खोथाया बोरैबा जागोनथ' फेरेंगा नोंनि न'आव जों गाग्लोबहैगोन बेंहैगोन नोंखौ जोंनो फिनाय नांगौ इमिडियेटनो थाबनो आरो बे भिडिअखौ सोरबा मोजां मोनदोंबा सोरबाया गाज्रि मोनदोंबा कमेन्ट दाहो दानायबो आरो सोरबा NDFBनि जेसेबां उन्दै गथ' सेंग्राफोर दङ शेयार खालाम राननानै हो बयनोबो होजोब आरो जाय मोजां मोनाखै दानाय गाज्रि मोननानैबो लाब गैया UPPL एबसु बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया नोंथांमोना दानाय बे भिडिअखौ नोंथांमोननि एगेन्स्टआव आं खोथा फंनैसो बुंनाय जादों दानाय नोंसोरखौ आङो गासैखौबो होनाखै UPPLखौ एबसुखौबो गासैखौबो होनाखै आङो गासैखौबो केडारफोरखौ होनाखै एबसुनि मेम्बारफोर UPPLनि गासैखौबो होनाखै आं प्रमद बर'खौ होनदों आं दिनैहाय ओंखायनो गाज्रि मोननानै लाब गैया हायोब्ला नोंथांमोनाबो शेयार खालाम प्रमद बर'निसिम सौहैनायनि गबिन्द बसुमतारीनिसिम सौहैनायनि फेरेंगानिसिम सौहैनायनि जाहाथे थाबनो मोनो गोजोन्थों।